বেলেগ বেলেগ ৰাজ্যতো যেতিয়া এগৰাকী आसामनि डिपुटि CM जानांगौब्ला हाग्रामा महिलारि सारा मैया आं मोनसे भिडिअ होखादोंमोन रायजोफोर जे बुस्थुआ सर्स बा माखासे लामाजों खोथा फैदों आरो गोसारदों दा बेबायदि जायोबाथ' मामाया गोबां पलिटिकेलि साननांगौ जानानै फैगोन मानो होनब्ला जोंनि बिटिसिआवबो गोबां MLA सिट्सफोर दङ दा बिनि गेजेरावनो गौरब गगैया मोनसे खोथा बुंनायनि सायाव मामाया माखासे रिप्लाइ होदों आरो बे रिप्लाइफोरा मा आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ आरो दायो खौरां फोसावगासिनो दङ जे रेशना खम मोनगोन दालि माइरं बेफोरबायदि खम बेसेनावनो थाव संख्रि बेफोरखौबो मोननायनि खोथाबो होदों गभर्नमेन्टआ दा बेयाव जों नायनानै मिथिनो मोनो गोबाङा सानो आं पलिटिक्स राजखान्थिजों जगाजुग गैया नाथाय बेनो नै दाम खमायनाय मानाय बारायनाय बेफोरो गासैबो बिसिनि आखायावनो थाजोबो मथथे जों राजखान्थिजों खानानै दोनजानाय दा गौरब गगैया मा बुंदोंमोन आरो जुबिनखौ लानानै दायो गोबांहाय राजखान्थियावहाय ओरैबो प्रेसार होलायनायखौ नुगासिनो दङ दा हाग्रामा सार देरहानायावबो जुबिननि गोबां गोहोम दङ बेखौ गोबाङा बुङो आरो नंगौबो दा बिनि गेजेरावनो मा बुंदोंमोन आसाम कंग्रेसनि प्रेसिडेन्ट प्लास आपकामिं कंग्रेसनिफ्राय देरहासार जायोब्ला CM जानो गोनां गौरब गगৈ आरो बिनि सायाव मामाया मा रिप्लाइ होदों साफ्रोमबो जों आपडेटखौ मिथिनानै लानाया गाहाम मानो होनबा पलिटिक्सआ डेन्जारारि खारगासिनो বেলেগ বেলেগ ৰাজ্যতো যেতিয়া এগৰাকী মহান শিল্পীৰ মৃত্যু হয় তেওঁলোকৰ অনুৰাগীসকল ইমান আৱেগিক হৈ যায় গোটেই মানে দোকান চোকানৰ মানে ভাঙি টায়াৰ চায়াৰ জ্বলাই এনেকুৱাও আমি কিছু বাতৰি আমি পঢ়িবলৈ সক্ষম হৈছোঁ Gaurav also mentioned that the politics has been begun in Jubin Garg case. The day he says politics যেতিয়া কৈছিল যে বেলেগ ৰাজ্যত হলেতো দোকান পোহাৰ জ্বলাই দিব it was not instigation আজি কংগ্ৰেছৰ সভাপতিয়ে কি ক'লে যে বেলেগ ৰাজ্যত এনেকে শিল্পী মৰিলে দোকান পোহাৰ জ্বলাই দিলে তাৰমানে তেওঁ কি কৈছিল যে অসমৰ দোকান পোহাৰ জ্বলাই দিব লাগে তাৰমানে দোকানীবিলাকক তেওঁ বেয়া পায় শ্ৰম কৰি থকা মানুহবিলাকক বেয়া পায় ইয়াৰ ওপৰত গৌৰৱ গগৈৰ ওপৰতে FIR ৰেজিষ্টাৰ হৈ আছে তেওঁ যে ক'লে যে দোকান পোহাৰ জ্বলাই দিলেহেঁতেন তাৰমানে ইনডাইৰেক্টলি তেওঁ কি কৈছিল যে দোকান পোহাৰবিলাকক জ্বলাই দিব লাগে দোকানীবিলাকৰ লগত কি শত্ৰুতা So you just mentioned that FIR will be launched against. Yes. There will be a case. Okay. Assam, we are going to register. A omnibus case will be registered. যিসকলে উচ্চতনী দিছিল. And in that case, I am sure Gaurav Gogoi will be questioned too. আমি এখন যেনেকে কা আন্দোলনৰ সময়ত আমি এটা omnibus case register কৰিছিলো ইয়াতো we are going to register a omnibus case যিসকলে এয়াৰপোৰ্টত গণ্ডগোল কৰিছিল সৰু সজাইত গণ্ডগোল কৰিছিলে ইয়াত গণ্ডগোল কৰিছিলে এই গোটেইবিলাক কোনো এজনো হাৰি যাব নোৱাৰে কাৰণ এই অসমখন নেপাল কৰি থাকিম বুলি কোৱা মানুহ মই কাকো এৰি নিদিওঁ